खायसेया मोजांखा नाथाय खायसेया मोजां जानायनि एक्टिं खालामफ्लायो बे सिख्लानि थाखायनो बे गावनि महरखौ सोलायदोंना आंबो बे सिख्लानि थाखायनो बेनि महरखौ सोलायदों बे सिख्लाखौ जेराव लोगो मोनो बेयावनो गावथारनांगौ आंखौ सैमा फाग्ला बायदि दा खाथिजों बाय थाहरगै नायफै लेखा बिलाइयाव साइना गोख्रै होना हर शिबा नोंसोर मानो जेबो बुजिया आं बे खामानिखौ नोंसोरनो माबोरै हगारनो आंबो गोरिबसो Now let's see my new game मा सान्दों नोंसोर आंखौ मा सान्दों जुनार जुनार नोंसोर जि खामानि मावनो बेखौ मावनो नों आंनि हेल्पिं हेन्डखौ नुदोंमोन नाथाय दा आंनि किलिं हेन्डखौबो नायदो साला गुबुननि अनलायनाय गुबुननि गोजोन न'खरखौ नायनाया नोंसोरो बिदिनो आं बायदि मानसिखौ आंजों साजायनानै बेसेबां मानसिखौ होनांगौ नोङो जि लामाखौ फैदों बेसोरनो ओंखारलांखै बे न'खरखौ नोंनो जेबो गोनांथि गैया ओंखार आं बे न'निफ्राय आरो नैथिंनिफ्राय आं गावनि जिउखौ फोजोबना लागोन गेट लस्ट